बेयाव ज' जुथुमनायनि खार'ना जाहैबाय जोंल' नङा, जों एक्स-BLTल' नङा, जोंजों लोगोसे एक्स-NDFB आरो VFनिबो माखासे दङ आरो गोदोनिफ्राय जाथिनि थाखाय नांबोबाय थानाय माखासे लोगोफोरबो दङ। मेन उद्देश्यआनो जाहैबाय दा फैबाय थानाय इलेक्सननि नैबे उदालगुरि बियाबनि थाखाय जों मोनसे सिन्था खालामदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानानै जों बेखौनो दिनै सावरायदों। बेनो जाहैबाय उदालगुरि बियाबाव फ्रेस गोदान केन्डिडेट रायजो राजाफ्रा लुबैदों। बेनिखायनो जों पार्टिखौ खावलायगोन, जोंनि उदालगुरि बियाबाव समस्थियाव थारमाने सासे गोरों रोंखा राखा बेबायदि सेलेक्ट खालामनानै जाहाथे टिकेटखौ होयो। आচ্ছা, बिपिएफआ 15 समस्थिनि मोनब्रैखौ बाद होनानैसो केन्डिडेट होनो नागिरदों दा। दायो मोनब्रैयाव बिपिएफनिफ्राय केन्डिडेट थानाय नङा बिटिसि समस्थिनि सिङाव, बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जों बेखौ ससियेल मिडियायाव नुदों आरो जों खोनादोंसो नुदों माबायाव मिडियाफ्राव। बे मोनब्रै बियाबाव जुदि बिजेपिनो मोनब्रै बियाबखौ जुदि बिटिसिनि माबा बिपिएफनिफ्राय जुदि होनाय जाबायब्ला न' डाउट फ्रेन्डशिप हिसाबै बेयावबो कन्टेस्ट खालामनांगौ। खालामनो हानांगौ। जोंनि बिपिएफआ कन्टेस्ट खालामनांगौ आरो बे मोनब्रै बियाबाव। जों खोनादों बिजनिखौ होदों, बबेबा तामुलपुरनो, गरायसरनो, टंलानो होननाय खोनादों। बेयावबो थारमाने फ्रि फ्रेन्ड हिसाबैनो कन्टेस्ट खालामनांगौ। जिथु इलेक्सना गासिबो बिटिसिनि बाहेरायावबो जानो थांगासिनो दङ, बिटिसिनि बाहेरायावबो जिथु इलेक्सन जानो थांदों, बे बेलायाव नोंथांमोननि एक्स-बिएलटि बा एक्स भलन्टियार फर्सनि रला बिटिसिनि बाहेरायाव मा जागोन? बे बिटिसिनि बायजोआवथ' जेनेबा जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्रायनो जुदि केन्डिडेट होयोब्ला जों बेयावबो नांनांगोन आरो होआब्ला बेयावबो फ्रेन्ड हिसाबैनो जोङो माबानांगोन, कन्टेस्ट खालामनांगोन। बिजाथि नोंथांमोना सायख'दों नामा? जोंनिफ्राय बिदि सायख'नाय जाया, बेखौ पार्टियानो सायख'नांगौ। पार्टियानो गोरों गोरा एसे रोंखानाय राखानाय मानसि नायनानै टिकेटखौ होनांगौ आरो। जायखिजाया नोंथांमोननिफ्राय गोजाम केन्डिडेटखौ नांला? गोजाम केन्डिडेटखौ जोंनो नाङा होननानै जों बुंनो नागिराखै, थारमाने रायजो राजाफ्रासो बुंदों जे गोदान केन्डिडेट होनांगौ, पार्टिनिफ्राय गोदान सेलेक्ट खालामनानै होनांगौ होननानै जोंनि सिगाङाव बुंनायखाय जों दिनै बेखिनिखौ फोरमायनो गोनां जादों।